खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 16 अक्ट'बर 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आनलक 5 नि गाइडलाइन्सफोरखौ मानिनानै गोबां रायजोफोरावनो सिनेमा हल्सफोरखौ मैयानिफ्राय बेखेवनाय जाबाय। नुनो मोनसिगोन बलिउड सावथुन मुलुगनि गोदान सावथुन। लोगोसे आसाम राइफलआ अक्ट'बरनि 10 खालाराव धनसिरि आसाम राइफल केम्पआव ग्रेनेड खुबैनाय दायाव सासे नागालेण्डनि NSCN-KN हानजानि केडारखौ एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय केडारनाव गंसे 9mm पिस्तल आरो गरथाम गुलि मोननाय जादों। दा बे हमजानाय दुथांखौ पुलिसफोरा लांबाय बा आसाम राइफलफोरा लांबाय आरो बेनि सायाव सोंथि सोंनाय खालामगासिनो दङ। गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्लानि राजखोर 4 नम्बर गामियाव भुटान बर्डार खाथियाव मैदेर फैनाय समाव सासे मानसिया मैदेरजों गाथारजानानै जिउ खोमानांगौ जाबाय। जिउ गोमानाय जाथाया दाखालिनो जादों। जिउ गोमानाय जायबा मानसि बैखौ बबेनि बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि लखिमपुर जिल्लायाव अरुण'दय स्किमखौ मोननांगौ न'खरखौ बासिनायाव गाव पन्सायतनि मानसिफोरा गावसोरनि सिनायनाय एबा गावसोरनि आलासि बाय बाहागिफोरनो होनायखौ बांसिनै नुनो मोन्दों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जोबोर गाज्रि खौरां बेयो। बेबायदि पन्सायतनि मानसिफोरा गाव गावनि मानसिफोरनोल' होनो नागिरो। दा बेफोर मानसिफोरा मोजां नङा। लोगोसे NRC डिपार्टमेन्टआ डकुमेन्टस क्लियार गैजोबैफोरखौ आसाम सिटिजेनशिप बहिनिफ्राय दानजोबनाय जासिगोन। माने जाय बिथांमोननिया नाम गैया NRCआव बा डकुमेन्टस क्लियार गैया बैसोरनि मुंखौ आसामनि सिटिजेनशिप बहिनिफ्राय दाननाय जासिगोन। थांनाय बोसोरनि आगष्ट दानाव सुप्रिम कर्टजों नायफिनजानाय लिस्टखौ बानायनानै खामानिखौ मावफुंनो थाखाय सुप्रिम कर्टआ अर्डार होबाय। जोबोर मोजां खौरां। जाय बिथांमोननि नामा गैया बिथांमोना मा खालामनांगौ बेखौ आं दासिमबो मिथिया, नाथाय बे खौरांखौ मैयाहाय होनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय मेघालयानि बर्डार सिकिउरिटि फर्स फ्रन्टियार इन्सपेक्टर जेनेरेल कुलदीप साइनीआ 32 बोसोर डिउटि मावनानै रिटायारमेन्ट लानाय जाबाय। दा बिथांनि जायगायाव हरदीप सिंहआ गोदान इन्सपेक्टर जेनेरेलनि मासियाव जिरायनाय जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसाम वुमेन इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर मालिनी गस्वामीआ गावनि मासिनिफ्राय ओंखारनाय जाबाय। बिथाङा ओंखारखांनायनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ AAU एबा AAU नि डाइरेक्टर अफ रिसार्चनि इनचार्ज जायबा डक्टर अशोक बिथांखौ मासियाव सोनाय जासिगोन। लोगोसे दिल्लीयाव बारहावाया बांद्राय गुबुंले जानायनि जाहोनाव इउनियन मिनिस्टार जायबा प्रकाश जावडेकारा बिथाङा पान्जाब गभर्नमेन्टखौ आबादारिफोरखौ नारा जिगाब सावनायखौ बन्द' खालामनो थाखाय आर'ज गाबदों। जोबोर गाज्रि खौरां बेयो। दिल्लीयाव गोबां पलिउसन जागासिनो दङ। दा बेनि थाखायनो जायबा मिनिस्टार बिथाङा पान्जाब गभर्नमेन्टखौ आर'ज गाबनांगौ जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।